Sano pun sada am sing so ma ang nalia ang bek klai ni ka baba nadi ang banu ni riang ya ble baba nadi ni ka ang bono kun phan obam klai ko ang tang sa nei phan ang bono ri ni tong ang sai chong hunai bono ani serai no por lai ni ang sai chong ang admission ko klai yo ani serai no যতন লামসুগো এ সিক্রা লাইব্রেরি চ্যানেল তাবনি অজরা তামংমা কালাকিয়া বাক্সা বরক হেনকাই गोथां तना मुसुंबो बुइबे बुइ तगै बोथारजागो ते बाक्सा बरक हेनकाय गोथां तमा अलफानो साक साजुंनो थैमानिसे नुकजागो बिलाइनो खायरगो जिनि तिप्रासनि ककनो वान सुगै साना थांखि मिया सानडे एबा आगस्टनि 3 तारिख सालमारि हरो हाइनो हाइ खरकसा मोनाय थमास कलय साक साजुं थैयै थांजावका आव जिनि दारा बाइटलटे मोनासिनर कुबुनो खोनाका लाई थाने 3 तारिख सालमारिनि हर सानजाव मोनाय थमास कलय बिनि 12 तमानगो साकसासुनो कटक सरे थैथांजावका बेलानि वानामा सिंसा किरिमा सिंसा काहे आबा हाय कग्रक हेदा फियाबा मोनाय थमास कलय तांगि साकसासुं थैकिया आबा हाके साकसासुं थैमानि काहामदा हामिया फादि आबो जतो मेन कक जों तिनि सामान लायनो डिस्प्ले नुकुइ तमा चलानि मुं थमास कलय कामी अम्पि बखागो प्रेजेनो याकिले एकाडेमी स्कुलनि क्लास 12 परितंगो साइन्स स्ट्रीम नावि मोनाय थमास कलय मिया साकसाजुं थैना सिगां बिनि आमा बाबुनो सानजा जरा कल खाय गोबामा काम हामिया कक सालायया कक सालाय तंगमानि पाइथक फासिंगो मोनाय थमास कलय साका आमा बाबु नरक आनि लगे ते ताम कक सानामुसुं सावइनारदि आबोनि ओलो नरकते आंबाय कक सानामुसुं फनो सावि मानगलाक जति नर कल खायपनो आंति फोन रिसिभ खाया मोनाय थमास कलय आमा हाके आतमसे दुखु नांजगे बिनि आमा बाबुनो बिनि बेखाने कक साका आं गोथां तंसिनि ताम कक सानामुसुं सादि हेने हायपनो बिनि आमा बाबु संबो बोसाने बगे आते हामियारक ओंनाय हेने मुंसा वान सुगियाबा बोसाना कक काहामसाय बुजुलायो आबो काहे कक सामायारक ता सादि जों अल फिरिंगे कल खेनो एबा माइति जाबाय कल खेनो बुमा बुफा आतेखे बरकनि बोसाना क काहामके सावि फुन तनेरिका कल काट खाइमा ओलकेनो मोनाय थमास कलय बिनि बारानगो दगाय बेराबै एबा रुम लक रुइ साकसाचनो बिनि रुकुतु हायगाबा गामसनो कुजुकसाका खावै न्याखा आबोनि ओल तामंखना मानेके बिनि गामसनो कुजुकसाका खावै पाइमा ओल तामंखना बुजुना सिदि मोनाय थमास कलय बिनि आमा बाबु ताको बुको प्लास जों जतनो याकारि कलांका रेस एन्ड पीस मिया 3 तारिख सालमारिनि सानजा जराव आबनि स्राबजा तंकेनो मोनाय थमास कलयनो बिनि दलर कल खायमानि थमास कलय कल रिसिभ खालिया ते नकबारा मालिकबो हायनो थमास कलयनो दगा बुइ ससाय नायसुका हायपनो से थमास कलय नकबारा बिसिंगो तंगिबो मुंसा खरां खालि एबा रेस्पन्ड रिलिया तांगि हिनकाय कसुकसागा खाजि जागे बाकिते रेस्पन्डेशन हेदिबा माने बुइ खाजि आको गे ब साकसाजुं माने ककसे जों भिडिअ जागा डाइरेक्ट सालिया आमा हासिदो आ बगै नक मालिक थमास कलयनि तमा रूम बिसिंगो दका बेसरते नाहार नायफ्रो नक मालिक नुखा थमास कलय रूम बिसिंगो कसुक साकावसे खाचिजाक नक मालिक आति नुकमा लगे लगे थमास कलयनि बुमा बुफासंनो मिया हर सानजौनो कल खाय दाति फादि नकनि चेराय देराय दंका हनै रिं हरका प्लास पुलिसनो बाहायनो इनफर्म खालाय जानो हरका नक मालिक आतिकिनो तरक थमास कलय तंमानि आ बारानगो गोबामा लोगो कुथुमना चेंखा एन थमास कलयनि बुमा बुफासंबो यागोल फाय सकबाय फुरुनो थमास कलय तंमानि दगानो पालखे दागर लाये एकदम कष्टके दगा खुलुग लाखिया बा जेप्रो रोमनि दगा खुलुगो आप्रो थमास कलयनि बुमा बुफाते जतो लुकुनो मकल बायथां एबा साक बायथां नुखा थमास कलय कुबुनो बिनि रोम बिसिङा कसुक साकाव खासिजाक एबा साक सासुं देराखा माहायतिया थमास कलयनो बारानगो आतेके थैमा नुके गोबामा लुकुनो जात्रि जात कक सालायमानिबो नुखा आबंखा थमास कलयनो बुइसे बोथारे खासि कलांखाना एबा नगो सेवा लायखाना आबागै थैयो ओंयाके मुंसासो टेनसन रंनि दार्तेसे साकसासुं थैकेना हनै गोबामा लुकुनो जात्रि जात कक सालायमानि नुकजाखा फियाबा कुबुइतामो थमास कलय तांगि साकसासुं बारानगो थैकिया आ बिसिनि कक ताबु वकेबो काहामबि सिसुया सायमियाकु तांगि हिनकाय थमास कलय मियानि सालो नगबो मुंसा प्रॉब्लेम करे स्कुलवाबो मुंसा प्रॉब्लेम करे प्लस बिनि दल रक बायबो हायनो मुंसा प्रॉब्लेम से करे जतो जगा परफेक्ट काहामनो तंगै तंजाबो थमास कलय हिनकाय थमास कलय ले ते तामो प्रॉब्लेम इ दार्ति साकसाजुं थैकेना सों मुं ताबुक आरोनो गसाजाक
Bagi jorani news dara Mongol tini Thomas Koloi buma bufano kaham hamya kok sungpro Thomas Koloi wallet eba Thomas Koloi rang bag bisingo kaisa photo manka Thomas Koloi khoroksa bwrwi kwbagi photo bojak laijak photo jaka English kokthebe sejak engka जों खरनि लगे बक्सा तंनाय हनै माने आं आबो नरनो ककबरबाय बरwi साइ खोनारखा बाहायथिया आबोते ककथे सैजार नुगे जों आरो काहामके साइमनो थमास कलनि लगी इ बरे आमो केबया आबंका बिनि हामसमा बरेसि हनै बगै ताबो वानसुमो कतर फायो थमास कलय इ हामसम बरेबे कक बांगै वालेमा दारते दिया मियानि 3 तारिख सालमारिओ दुखु नांजोकै साकसाजुं थैकेना एबा बरि अचला थमास चिट खलाय थंगै तमा दारते दिया Thomas Koloi hamia lamo yapri rikana sengmung kebangma kasajak direct ok sana thangke bwrwi problem engei dukhu nangma darte ja Thomas Koloi thima kalai khena hinma kokta wan sugui thangke cherai jora teitamle sanai mungsa bukha dukhu nangei no theikena monai Thomas Koloi bo jodi bwrwi wala ye bwrni bagi Thomas Koloi theithampono tabu o bwrni kaham hamia kok singpano बरले ते शाकनि चेनो बर गसि सिनाय सुदु थमास कलनि फोन चेक खलाइकि सिमिसे साविमान सिनाय कुबुइतामो तांगि थमास कलय आटिंखा साकसाचुं आब्रक साइमान सिनायता सो चिनि तरा बाइटलटे मनाय सं नरलेताम वानसुक थमास कलय तांगि साकसाचुं थेकेना निन खानि वानसुमा ककनो कमेन्ट के साना ता पौदि थमास कलय थेमा बागि बुमा बुफा ताबु प्लेनो बखा बालाजक तांगि हेनगाय बरनि ते चाराय एबा बसा गरै सुदु थमास कलय खरकसा सिमि तंगसाउ बगै बुमा बुफा सालब्रम बनियारो सामुखलाय रां आजui बरनि बसानो जे नांमनि रुइ मुंसा अबाब करके काहाम सिरमुं रुइ परिरि तनि जामनि बिकज जरा सालजा बरनि बसानोबो गुसु कतर खायना हनै फियाबा बसा हनजानायले बुमा बुफानि कस्तनो किसाबो वान सुगिया करै बाहागि थैना मुसुंखाना बेलायनो वानो जिनि ताबुनि बाक्सा चेरायरनो आमाहाय उमानो खांगे बाथौखौ जों आबोनो सानाय प्लिज केबा आथिके साकसाचुं हामिया लामाव याफिरता शेदि एबा साकसाचुं थैना हानैपनो तावान सुदि आबो बेलायखनो जाया थैनाय बरले थैथांगोनो बाट थैथामावल नुखुनि मा बाबु ताखौ बुखुक बसो बिरमान कस मानि दं जे थैनायले मुंखो साइबो मानिया जे गोथां तंनायसे नुगै साइमनो बुजिउ जों जतनि मा बाबुले जोंनो चेरायनि सिमि थैना किरि जागैसे बसो कस्तके सामु खलाय जानि जा बसानो काहामके नायखलै तबुइ फाय फियाबा ओलो बसाले खा सिउ सिकला एबा सिकले सकमा जरासे आति हामिया लामो याफिरि सेव हनकाय बुमा बुफानि बखा तामुं सिनाय गोथां तंगिबो गोथैबे बाक्सन सिनाय बले थैना किरि जागैसे बुमा बुफा आमसके नायखलै तबु जामनि तेबो फनो खा सिउ तरि रिमाले हामिया लामासे थाङै पाजौ आमतेरो नगि बुमा बुफानि बखात एकदम तेथाम सासिनायबा ताबुक मोनाय थमास कलनि बुमा बुफाबो सेमातिनो बसा खरसा तंजामनि ताबुक बसानो आसै गोथां तंसिनाय बुमा बुफा बयस रगो बेलायनो वानो हासि बगि सानामुसुंगो प्लिज काइचिनि भिडिअ नायतोनाय जत दारा बाइटलटे मोनाय सं साकसाजुं थैना सिगां मा बाबुनि बागि किसा वान सुगि नायलायजादि आति हामजा बोरै चेलारनि बागि थैना नांगिया गोथां तंखे हामजा मु गोबांमोन मानाय जोंनो चेरायनि सिमे हामजागि तबुनाय मा बाबुनि कक्से वान सुदि 2 बा 3 बोसोरनि हामजामा बरनि बागि थैले ताम मानायबा थैने बरले थैथांगोनो हामजा बरले बुइबेसे तंथक जाथके बेराय गुरुक तंगोनो कागनि बरनो याकरिसे हरति केबुनि उकलगा आमसे कलाई ता तंदि जिनि कक्थे सामारनो जे चिनि भिडिअ नायने दारा बाइटलटे मोनाय सं साजा खेंके भिडिअ नै शेयर करति निनि गासे शेयर खामा बाय चिनि गोबामा टिप्रसा काहाम हामिया वान सुमुं कतर मानो ते चिनि नेक्स्ट कटाल अपडेट नेक्स्ट भिडिअ बो दातिनो फायदों मा ते कक सानाम सुबान सादि हाइसाव का बाबा आं दाइ रखनायजा नि काका उमर गुरो खांजा के बिनि काका कुसु आन काका कुसु नि बेसामा कल खाय गां लगे कल खायो रां दाइ रखका दो दि प्रो कक सामाने दि प्रो आबा हाबानि फायो के रां दाइ रखका के रिचार्ज बो दिनि हरनि साताव बायना हनो के आं बाबा नि रिचार्ज हरनि साताव बायना के आबा आबु ने सागानि गथनाता के साका साताव रिचार्ज बायनि मा निसौ के बा दि बरो नां रिचार्ज बो खलाय रखका के रां बाहाय तिनि ता के रिचार्ज उपाया सानि नां 350 मान खलायबो के 350 नां खलाय रखका एरपरे हेंका कमा खलाका 1000 गायसा हेंका बो पार्सेल नाना निसौ पेनता बो के आ पेन नि दाम 700 के 1000 गायसा दाइ रखका 700 बाय 350 बेसोंखा के हेके दाइ रखका के न जे सानाव सारे आम सेसौ मा आं नालिया आं बे खलाय दिसनेका बाबा नादि
ang manun dari yang ya ble baba nadi nika ang bono kun obab khlai ko ang tang sanai phana ang bono ri ni tong ang sai chong honai bono ani serai no nike bin baba khau nike bono ram ke bin babu sungo bini parcel la bisu bang ke 700 ni sau nike ba baba 700 ka ang dai ro na ki chon phis ria kung ka nung abon dari woi ang non dai ro pinai ni ang bono sau ta o ting sau tai kun sayang ta je sana mo man sadi ini nelas ni sawan ini bin babu Saya babang. Kasi may nanosoy na rin. Ito babang hammer tak itu mah. ini sai ko Tabong onti hejo.